बेफोरखौनो मलाद होनो बिथांमोना हायाखै गोदान स्किमाथ' दुरेर खोथा बिसिनि मोनफ्रोमबो खामानि मावनाया प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम मोनसेबो मोजां नङा थगायफुला जेबो मोनखायाखै होनायानो होखायाबा मारैथो बाहाय थाबाय थानानै मा लाब इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांदिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बर' हारिनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरनि खोथा बुंनाय बायदियैनो बयबो बर' रायजो राजायानो जा बा बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजायानो जा मोनसे समाव मोनसे मिजिं थिदोंमोन जे बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानाय फैसिगोन बिटिसि ओनसोलाव गोबां सोलायनाय फैसिगोन दा बेफोरबायदिनो गोबां मिजिंजों माने गोबां जौगानायनि मिजिंजों बिपिएफ हान्जाखौ बै समाव नागारनानै UPPL हान्जायाव गोबाङानो जयेन जाहैदोंमोन दा नाथाय फैयै फैयै नुबाय 3 बोसोर बारलांनायनि उनावबो UPPL हान्जानि जिहेतु दा बिटिसिनि सरकार बिथांमोना गोबांथार खामानिखौनो माने खुगाजोंल' बुंदों नाथाय मावनानै दिन्थिफुंनो हायाखै जायनि थाखाय बिटिसि ओनसोलनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजा बिथांमोनाबो माने UPPL सरकारनि सायाव गोबां माने आसा आरो मिजिंखौ खालामनो हायाखै जायनि थाखाय दिनैहाय माने गोबां गुबुन गुबुन हान्जानि जेरै BJPनियानो जा UPPLनियानो जा बा गुबुन गुबुन हान्जानि जिहेतु दैदेनगिरिफोरजों लोगोसे सापर्टार वार्कार बिदिनो गोबांथारफ्रा माने आसा आरो मिजिंखौ फेलें जानाय बायदि नुनानै माने दा फिन खेबसेबाव आरो BPF हान्जायावनो जयेन जाफैफिननायखौ नुनो मोनदों दा बिनि सायावनो गोबां माने खोथाफोर ओंखारदों जे BPFनि मानसियानो BPFआव जयेन जादों बा माब्लाबा बेफोरबायदिनो गुबुन गुबुन रावफोरजों माने सोंखारिलायनायखौ नुबाय थादों आरो नाथाय थारैनो खोथाया मामार नैबे ससे भिडिअखौ नायोब्ला जों हमनो हागोन आरो खुद जायफोर बिथांमोनहा नाखि दा BPF हान्जायाव हाबफैदों बिथांमोनहाबो गावसिनि खुगाजोंनो फोरमायदों जे बिथांमोनहा मानो BPF हान्जायाव फैनाय जाखो UPPLनिफ्राय मानो फैखो जों जेबो अनसुंथाइ मोना नालाय ओंखायनो फैबाय UPPLआव बिटिसि सरकारनि आसनिफोरखौ जेबो मोनाखै नामा जेबो मोनखायाखै होनायानो होखायाबा मारैथो बाहाय थाबाय थानानै मा लाब जों जेबो अनसुंथाइखौनो मोनखायाबा जों ओंखायनो BPFखौनो होसोनानै फैबाय चेयारमेन मेम्बारफ्राथ' जोंखौ जेबोखौनो उदिस लाखाया फायखाना गैया जेबो गैया जों मा खालामनानै अबाव खिनो अबाव मानो जों माबानि बुरिसाथाम 12 जन दङ बारजाबिल प्राइमारिनिफ्राय फैदों औ आं UPPLनिमोन आङो इउथनि प्रेसिडेन्टमोन बारजाबिल प्राइमारिनि मा इउथनि प्रेसिडेन्टमोन मानो सरकाराव थाबाबो दिनै BPFआव फैनो गोनां जाखो सरकाराथ' जोङो सानफ्रामबो बयबो मिथिखागौ मबाइलावहाय नायबानो बोरलाबानो नुयो माने बिसिनि मोनफ्रोमबो खामानि मावनाया प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम मोनसेबो मोजां नङा थगायफुला बिनि थाखायनो रायजो राजाया जेराव मोजां मोनो आं बयसो थागोन होननानै आङो হাসিং গোসই ফিডং আর কি বিজেপির পর আহিছো বিজেপি বিসিডিসির মেম্বার আছিল কিহৰ কাৰণে মানে আমি 3 বছৰ হল বিসিডিসি মেম্বার হই তো বিসিডিসি মেম্বার হই প্লাই মই মানে এক পোৱা মাছ যে আমি কিনিব পাৰো হেটো মানে কিবা আমি পোৱা নাই এই বিসিডিসি মেম্বাৰৰ পৰা গতিকে মই হাগ্ৰামা মৌলৰী ছাৰৰ যেটো মানে আদৰ্শ নেতৃত্ব বিটিসি এটা আকৌ মানে ৰিটাৰ্ণ কৰিব লাগে আকৌ 2025ত আমাৰ হাগ্ৰামা ছাৰক মানে চৰকাৰ আনিব লাগে হেটো আকৃষ্ট হৈ মই এই বিপিএফ দলত মই যোগদান কৰিলো স্বেচ্ছায় কিন্তু जोंनावथ' बे रोखोमनि कुनु पददाय माने गावनि मानसिखौ जों कुनु पददाय जइन खालामना लायाखै हयथ' आगोलाव बिपिएफनिफ्राय देरसिन रिजनेल पार्टी हयथ' बिटिसिआव गैयामोन हयथ' आगोल समफ्राव हयथ' बिपिएफआवनो दंमोन हयथ' बिसिबा गोबाव हयथ' अन्य दलाव थांबाय दा अन्य दलनि टेस्टखौ खालामनानै हयथ' बाहाय जेबो डेभेलपमेन्ट जाया बाव मोनसे सिस्टेम होननाय गैया बे जिनिसखौ मोनदांफिननानै मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलाव फैफिनदों बे जानो हागौ किन्तु जोङो जोंनि दलखौ माने जोंनि दलाव सोनानै लायाखै जों खोनादों बिथांमोननिखौसो जों बे रोखोमनि खोनादों आरोखि दा बेखिनियानो दा बेनो हयथ' 3 बोसोर जाबाय सुक्ति जानानै हयथ' कुनु डेभेलपमेन्ट जायाखै जे जिनिसा जों बिपिएफनि शासन दिनाव जों मावदोंमोन बेखिनि एफा एनै बायनाय
लामा बेफोरखौनो मलाद होनो बिथांमोना हायाखै गोदान स्किमाथ' दुरेर खोथा खुनु डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया बिथांमोना बिनिखायनो माने सरकार थासेयावबो जायफोर सरकारनि फलिया जानानैनो खामानि मावदोंमोन बिथांमोना दिनै BPF दलनि आदर्श आरो BTC-खौ बासायना लाखिनांगौबा अनलि माने BPF माने दला लाखिनो हागोन बेखौ मिजिं थिनानै बिथांमोना दिनै BPF दलावनो जइन जाफैदों आङो मानि बेलायाव जइन जानो फैदों होनबा माने आं निउ आरो दिनै जइन जानो फैदों बेयाव दिनै सरकार गैया ना सरकार गैया दा जों बे पावार गोनाङावहाय जों दङमोन बाट जोङो पावार थाब्लाबो जोङो जेबो जोङो माबाखौ मोननो हायाखै बिनि थाखाय जोङो नै दा पावार गैयियावबाबो जोङो दिनै निउ जइन जानो फैदों जेबो गैया नाथिं जिर' UPPL आवमोन दायो आङो UPPL निफ्राय जेबो नुनो मोनैखाय बा आङो जेबो मोनैखाय आङो बेबायदि BPF आवनो फैफिननाय जाबाय UPPL आवथ' आङो थादोंबाबो आं UPPL निफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै दायो आङो बे BPF आवनो जइन जानो आं नाजाबाय माखौ दुखु मोनखो माने आङो जेबो UPPL आवहाय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै आङो नंगौ आङो UPPL आव दङमोन ओमफ्राय दायो आङो गोसो सोलायनानै आङो दायो BPF आव हाबबाय आरो जि बोसोरथाम जाबाय नै दासिमबो जेबो सोलायनायखौनो मोनाखै ओंखायनो आं BPF आव जइन जानाय जाबाय मोनाखै जेबो मोनाखै जोङो दासिमबो आंनि गथ' 3 दङ दासिमबो जों जेबो माबा गैया सोलाय परिबर्तन माबा सरकारनो बे जेबो माबा गैया सोलायनायानो गैया आरो जोंनियाव जइन जानो जोङो 13 जनसो दङ महिलाफोर मोनाखै जोङो मोननायाथ' जों मोननो हायाखै माने जोङो बिदि बेफोरबायदि बुंनायखौलाय खोनादोंमोन आरो बियो प्रमद सारालाय बुंदोंमोन बुंनायालाय अब्लाबो जों मोननो हायाखै आरो जिखुनु आसनिफोरखौहाय बियो होगोन होननानै थिरांथा लादोंमोन थेवबो जों दायो बे सरकारा फैदोंब्लाबो जों मोनाखै बेनिखायनो जोङो बे BPF-खौ मोजां मोननानै बेखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो इयावहाय 18 जन फैदों 18 जन आं UPPL आव खामानि मावदोंमोन UPPL दलजों मावनानै दिनै आं बिनि फिथाइखौ आं जेबो मोजां फिथाइ नुवासै बेनिखायनो आं दिनै हाग्रामा सारनि जिथु दैदेननायखौ आं एसे मोजां नुनानै आं बे जा हाग्रामा सारजों आं दिनै जइनिं जाफैदों आं मानोबा बहुत दुखु मोनबाय मानो होनोब्ला UPPL सरकाराव थानानै जों जेबो मोनथाय मोनासै आरो नांगौखिनिखौबो जों मोना माबा मोनसे खामानि फिसा फेंला होयो बेबो माने सेलाय बेलाय माने लोगो माने ग्रुपजों खामानि होयो बेबो माने बहुत इलिगेल थाखाय आं दिनै बे BPF आव जइन जाफैदं आं UPPL सरकारखौ आं बर्तमान आंजों नांथ'ला आं गामिनिफ्रायबो आं 20 जनसो मानसि लाना फैदों आं गासैखौबो दिनै आं जइन होबाय बेखिनियानो जायफोरा 20 नोंथांजों फैफाबाय बिथांमोना माहा दंमोन बिथांमोनाबो गासै UPPL गोजामोन UPPL निफ्राय आं दिनै बिथांखौ लाबोबाय बिथांमोनखौ आं लाबोनानै दिनैनि बे समाव जोंहा सान्तिपुर BCDC-आनो गोलैयो जोंहा सान्तिपुर BCDC-आव जोंहा चेयारमेन हिसाबै जोंहा एन्टनि बसुमतारी बिथाङा दङ दा बिथाङाबो जोंखौ किसुमान रेसपन्ड होयैनि थाखाय जों दिनै BPF दलाव आं हाबफैनाय जाबाय बे माखासे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे आथिखालनि जिहेतु BTC-नि बा BTR-नि जिहेतु सरकार UPPL सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिहेतु सरकार बिथांमोना रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनायखौ जाफुंसार खालामनो हायाखै बे रोखा फोरमान जादों बे भिडिअनि गेजेरजों आरो बिथांमोनहा कर्मिफोरनि सायाव एबा रायजो राजाफोरनि सायाव गोदान आसनिनि मुं लानानै जिहेतु डेभेलपमेन्टनि खोथा बुङो जौगानायनि रांखान्थि जौगानायनि समाजखान्थि जौगानायनि खोथा बुङो दा बेफोरबायदि गासैबो खामानिखौ मावफुंनायाव बिथांमोनहा फेलें जादों होननानै बे माखासे भिडिअफोरनि गेजेरजों जोङो हमनो हायो दा आङो दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों